क'क्राझार गामियाव बाव गासै सान्थाल गामि बिथांमोना गामि दरसे फैदों थांनाय समाव हयथ' गुबुन गुबुन बिपिएफ गुबुन गुबुन उनावबर' बिथांमोना राजनिति खालामदोंमोन दा नैबे 4 बोसोराव जे जोंनि इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना इस्सायै जोंखौ लेंहरदों आरो आं बाव फैदों आरो बिथांमोना दा जोंनि दोलोआव फैबाय जों बिथांमोनखौ जों बरायना लादों आरो फैबाय थानाय समाव ज' खामानि मावगोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों दा नोंखायनो खालि बेवल' नङा सारा बिटिआरआव मोनसे बार बारबाय जे फैबाय थानाय समाव जे इउपिपिएल दोलोखौ जे आरोबाव सरकाराव लाबोनांगौ आरो इउपिपिएल दोलोखौ सरकाराव लाबोयोबा बेयाव गोजोन आरो सान्थि आरो जौगागोन बेखौ गासिबो थांखि लानानै रायजो राजाफ्रा आवगायबोदों आरो इउपिपिएलआव जगदान जाबाय थादों। सार इउपिपिएल दोलोआ हारसिं गेलेनाय ना एलायन्सआव गेलेनायनि थांखि लादों? इउपिपिएल दोलोआ दा जेखिनि जोंनि हाइकमान्डआव बेफोर डिसिसन जायाखै हाइकमान्डआ उनावहाय फाइनाल डिसिसन लानानै फोसावगोन जोंथ' नाजायो आरो जों हारसिङैनो गेलेनानै एबसलुटलि मेजरिटि लानानै जों सरकार बानायगोन एबार 2025आव बेनिखायनो दिनै प्रमद बर' बिथांनि बे जेफोर थांखि रड मेप गुबुन गुबुन जाथि माहारिनि थाखाय बे भिजन डकुमेन्ट तैयार खालामदों बेखौबो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जोबोद बजबना लादों आरो मोनसे बिथांमोनाबो थिरांथा लादों जों दा गामि ओनसोलाव गिदिंनानै जों नुनो मोन्दों आरो आंबो इभेन आंनि समस्ति आरो गुबुन गुबुन समस्तियाव थांनानै रायजो राजाफोरनि जे अननाय बेखौ मोननानै आंबो मोनसे फिल खालामदों जे फैबाय थानाय समाव जे प्रमद बर' बिथांखौनो जोंनि सारखौनो जे बावहाय खुंथायाव लाबोगोन बे रोखा जाबाय। ससियेल मिडियायाव नुनो मोनदों नोंथांखौ माने इउपिपिएल दोलो होननानै बेखौ लाना बे माने प्रपागान्डा खालामो गुबुन गुबुन राजनिति खालामग्राफ्रा जे सोरखौबा माबा बुंनानै जे दोलोखौ नस्थ' खालामनाय बेफोरबायदि सिन्था सरसा खालामो बेफोर जेबो नङा जोङो बेयाव इउपिपिएल खालामदों जागायजेननायनिफ्रायनो बेयावनो दं आरो बेयाव अबावबा माने माबा जायोबा माबा बोराबनानै माबा थांनाय बेखुनु खोथा गैया जों सासे कर्मि हाइकमान्डआ जा डिसिसन लागोन जा बुंगोन जों बेखौनो मावग्रा मानसिसो दा ओंखायनो गुबुन दलाव थांनायाथ' बाथो गुबुन दलखौसो जों सोगासिनो दं दा नोंखायनो बाव खुनु गोनो गोथो गैया।